biar anjor gwran hoबावबाय नै एम्बु gwran मालाय नै एम्बुआ हेलो लोगोफोर जानोसैलाय मादैया ओमफ्राय गारमाया दाबो फरायगायाहाय मैथा ना फ्राय ओमफ्राय बानलु गोथां लाबाय ओमफ्राय जाथारनोसैलाय मादैया गुदुंथारहाय मैथाखौ एसेल' होदों आं आनाज्रानो जा गोथाव जाखादों सामब्राम गोथां हाना होनायजों नाखौ जाग्रोनोसै एसे बेखौ अर फिसा होनानै खोबनानै एवबाय थादों आं बिदिबा गोथाव जायो नाया गुरैनो बानलुआ गोसा नङा ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै ज'जासे नायदोला ओंखाम उखैनो हाला आक्रमण मैथानि नायाबो गोथाव जादों कारेन्ट थांलाय फैलाय जादोंहाय भल्टेजखौ लानो हायाखै माबाया इनभार्टारा थिट थिट खालामगासिनो suka ukrep-ukrep मैथा ओंख्रियाव बानलु गोथाङा गोथाव जायो आखाइ माने बिराद गोथाव जादों मैथाजों नाजों ना जाबाथाय एकदम दिसथाबबाय आहा ना बिदैसो
बिराद गोथाव जाखादोंलै दुगैखां लोबखां नै आङो लबियानाव फैदों बोराय बुरै जोङो लबिया आलासि जानो लिंहरदों दिनै जोंखौ लबियानाव आलासि जाहैनोसै लबियान नङा नै आयु लाव ना मा जाखो बा लबियान नङा लाव सावजों बुंफबजोबनाय बोरै जाखो बैसागु जाखांबाय थाइजौ खाजि जानोसै जोंहा थाइजौ खाजि लायब्रा नै आदैसो ओइ लबियानाव एम्बु गोरान जानो लिंहरदों जोंखौ एम्बु गोरानल' नङा मा मा दं हांसो दाउ नायफैदो नायबा ओरै मालाय नै एम्बुआ ओमफ्राय एम्बु थेरेना बुंब्लाथाय बाखाबायसो आं बुंब्लाहाय मा बायनायसो मोनग'जोब्बाय खांना दोनबाय नैबेयो हांसोजों आयु मालाय जि गोथाव गोथाव संदों फाग्लिया मानो आलासि जानो नागिरलाबायखो नोङो जोंखौ ओरैनो बैसागुआवबो रावबो मोनजानाय जायाखै आंबो थाथेरनाय जायाखै नालाय बेखायनो जाहोनोसै बिसोर मोनबाय नै गज'गला आंना ओंखाम संग्रायानो माबाथारो आयु बेहालाय मा एन्जर बे एन्जर गोरान आयु हाय बै सिङाव मैथा खांख्राइ देलाय बोलानाय दे नायनांगोन ना एसे नंमार ना नंमारा मैथा खांख्राइ ए नैबे माबा सबाय मैथा खांख्राइ बै मोनसेयावसो सबायसो बैयाव संदों ओमफ्राय नैबेयो नैबेबो सबायजों दाउजों मोननाय नैबे आयु सबायजों दाउजों आरोबाव फैगोनहाय मानो ओंख्रियालाय बानायलाबायखो फाग्लि आरो जोगोनार बिजौबो बाव आयु मासे आइटेम खालामदों आरो मैथाजों खांख्राइजों ओमफ्राय सङाखैना मैथा खांख्राइखौ आयं नोंबो संदों आयं सना एक्टर आयं सना लोखि एक्टर दिनैसो नुलायबायहाय बोरै खांख्राइखौ नायनां मधुनि नै खांख्राइजों मैथाजों बाव जाहैदों आयु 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 देन्जार ओंख्रि संखाबायहाय मालाय माबाया एम्बु नै एम्बु गोरान लबिया जि जाहोबायहाय मालाय एम्बु गोरान जालायनो मानो थाबथा होनांगौ ओंख्रियानो बुरजाखाबा लाव बिजौबो दङ खांख्राइबो दंबावो फाग्लाजों आरो दाउदो रुबावनोसै आंखौ थाबथा होदों होनबावो खांख्राइजों मैथाजों दंनो जाहोहाय लबिया माहाजोनखा थाइजौ बाथोन देगासिनो पुदिनाजों थाइजौजों लबिया आरो एन्जर गोरान होबावबाय नै एन्जर गोराना देलाय एन्जर गोरानजों आलुजों आयु आयु सेसाबो दं नामा बाल एन्जर गोरानबो बाव हाबाब अहाय मोना एन्जरखौ ना आगोल फोराननाय बायना फोरानदों बारा जानो हायाहाय एन्जर गोरान हांसो दाउ लबिया माने जोंखौ बैसागोनि नामाव माने गाहाबो बैसागोआव न'आव थायाखै नालाय बांसिन आरो बैसागोआव लोंहोनो हायाखै सिबाय बेखायनो दिनैहाय सुदैयासोलै एन्जर गोरान एम्बु गोरानजों जाहोबाय आरो लबियाया आनकमन मालाय ओमफ्राय मैथा खांख्राइ दंबावो दा नुगोन र' मैथा खांख्राइ दंबावो नै मानसिफ्रा बेल' नङा बाहेरायाव माखासे बुरजा दङ आरो बुरजा जाहोदों गरमथारना बोथोरा ओमफ्राय गाव गावबागाव जिरायलायबाय मैथाजों खांख्राइजों होफैलायबाय नै एसेल' आं एफाब्रा आं मैथाजों लायना होफैफिनदो मैथा खांख्राइ ए खांख्राइखौ जानो ए नै मैथा जानोसैलायहाय खांख्राइ जानोसैलाय आयौ गुदुंथार गोथाव जादों हा होफैद' हांसो आलु आरो हांसो आलु होफैलायबाय आयु बेसे जाबावनांगौ ओंखामजों जानो हाया बे आबजा आबजाजोंनो बर'फ्रालाय एसे बयबो लाखायो बेखौनो बिराद हासिफांदे सानगोन एम्बु एन्जर आरो हांसो रेजेक दाउ रेजेक जाखांबाय थैगोनलाय लबिया मासे मा नङा लादो
आयु मालायनो कृष्णआ जाफालायबाय हिनजावफोरजों जाफालायबाय कृष्णआ जाफालायबाय मा मोनजाखो आदै हांसोजों आलुजों आयै सबायजों दाउजों आयै मालाय लबिजाया जि जाहोदोंना दिनै रास्ता अनलाजों नाथुर रुनायजों अनला नाथुर रुनाय मुला गुन्द्रु कृष्णखौनो खेबदोंहाय नोंखौ खेबाखै ओइ जादो दे सनाफोर दे दे गोथाव जाजोबदों दा जादों एसे बारा थावाखै